खुलुमबाय स्टुडिय'आव आङो राकेश रामसियारि बे समाव सासे बर' बिमानि गोख्रों बाथ्रा बिथाङा बुंथिदों जे बे समाव जेब्लासिम जों थांनानै थागोन अब्लासिम प्रमद बर'आ जेब्ला बिसायख'थि गेलेगोन जेब्लासिम बिसायख'थि गेलेगोन अब्लासिम जों बेनोनो भट होबाय थागोन होननानै बाथ्रा बुंदों सासे बर' बिमाया बे समाव बे बर' बिमा बुंनायखौ गिबियावनो खोनासंग्रो प्रमद बर'आ जों थांनानै थासान्दियाव जेसेबां बोसोर इलेक्सन गेलेगोन बेसेबां बोसोराव जों इलेक्सनखौ होगोन सारनो गोजोननाय थाबाय सार सासे बर' बिमाया बुंथिदों जे बे समाव प्रमद बर'आ जेब्लासिम बिसायख'थि गेलेगोन थामहिनबा बे समाव जोंनि बैसोआ बा थांना थासान्दि जेसेबां इलेक्सन गेलेगोन प्रमद बर'आ अब्लासिम जों बेनोनो भट होबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों सासे बर' बिमाया थारैनो मख'नांगोन जे प्रमद बर'नि मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनायखौ मोजां मोननानै सासे बर' बिमाया बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों फारफ्रोमबो बिथिङाव बे समाव दा बे समा मागोनि सम आरो बे मागोनि समाव जोबोदनो गुसु जायो बोथोरा आरो बे गुसु बोथोरखौ नोजोर बोनानै UPPL सोरखार थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननायाव बे समाव मुलाम्फागिरिफोरनो कम्बल राननानै होदों आरो बे कम्बलखौ मोननानै सासे बर' बिमाया जोबोदनो गोजोनदों आरो जोबोद गोजोननानै बाथ्रा बुंथिदों जे जेब्लासिम जों थांनानै थागोन अब्लासिम बिसायख'थिया जेब्ला फैगोन अब्ला प्रमद बर'नो जों भट होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बे बर' बिमाया नंगौ दिनै सालाकाटि ब्लक UPPL नि सिङाव नादांगिरि प्राइमारि आरो सालाकाटि प्राइमारिनि सिङाव मुलाम्फागिरिफोरनो कम्बल राननानै होदों सालाकाटि ब्लक UPPL आ आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै सासे बर' बिमाया बेफोर बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बे समाव सालाकाटि ब्लक UPPL नि बिथां पुलबक मोसाहारि बे मोसाहारियाबो माखासे गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे प्रमद बर' बिथाङा राइट टाइमाव राइट एक्शन लायो होननानै बाथ्रा बुंथिदों मानोना बे समाव जोबोदनो दा गुसु बोथोर आरो बे गुसु बोथोराव रायजो राजाफोरनो कम्बलनि गोनांथि जायो बा जोमग्रा सिनि गोनांथि जायो आरो बे जोमग्रा सिनि गोनांथि जानायखौ मोनदांनानै बिथां BTR नि खुंगिरि प्रमद बर'आ सालाकाटि ब्लक UPPL आव गासै 1500 कम्बल हरदों आरो बे कम्बलखौ दिनै थामहिनबा दिनै फुंबिलि समाव नादांगिरि प्राइमारि आरो सालाकाटि प्राइमारियाव सालाकाटि ब्लक UPPL आ राननानै होदों आरो बे राननानै होनायखौ जोबोदनो बिथाङा बाख्नायनायखौ नुनो मोनदों आरो बे समाव बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि माग बिहुनि भगालि बिहुनि साफ्रोमनोबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरबोबाय आरो बरायबायबो दिनै जोङो सालाकाटि ब्लक हिसाबै BTR सरकारनिफ्राय बा प्रमद बर' सार दैदेननाय सरकारनिफ्राय हरनाय जिनाखि कम्बल बेखौ जोङो सालाकाटि समस्ति हिसाबै 1500 मोननाय जादों दा बे 1500आव जोंना प्राइमारि हिसाबै गासै 9टा जायो बे 9टा प्राइमारिनि गेजेराव जोङो दिनै नादांगिरि प्राइमारि आरो सालाकाटि प्राइमारिनि जिनाखि कम्बल राननाय हाबाफारि जोङो बेखौ दिनै राननानै होनाय जाबाय दा जों बे राननायनि गेजेरजों जोङो दिनै खोब गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला राइट टाइमाव राइट मोनसे जोङो दिनै कम्बल होनो हानाय जादों मानो होनोब्ला समया गोजां बोथोर बे गोजांनाय समाव जोङो दिनै जिनाखि रानदों बियो खोब मोनसे निस्सय बेनिफिसारिफोरनो जायफ्रा मोनदों बिसोरो निस्सय उपकार जागोन मानो होनोब्ला जोंनि सरकारनि साननाय हनाय खामानि मावनाय प्रमद बर' सारनि जिनाखि सिन्था धारना कनसेप्ट बियो जनगणनि थाखायनो रायजो राजानि थाखायनो दा बेफोरखौ नोजोर बोयोब्ला बिथांनि दैदेननाय बिथांनि सरकार सालायनाय आरो जोंनि जिनाखि सरकार बियो खोब मोनसे सेटिसफेक्टरि हाबाफारि जों बेखौ बुंनो हायो आरो इयुनावबो गोबां माखासे आसनिफोर लादों जाय आसनिफ्रानाखि मावफुंनो हायोब्ला ह्युमेन रिसोर्स दानाय मानब सम्पद दानाय लाइमोन समाजखौ उज्जवल भबिष्यत बानायनाय बेफोरबादि बिथिङाव गोबां खामानि मावनायनि माखासे प्रजेक्ट सोलिगासिनो दङ दा आं बेखौ मोनसे फोरमायबावनो सानदों दिनै कम्बल राननाय
बेल' नङा बेजों लोगोसे गोबां आसनिफोर लागासिनो दङ बेफोरखौ जोङो जुदि मोगथां महरै जोङो जुदि मावलांनो हायोब्ला निस्सय बिटिआर ओनसोलाव 35 लक्ष जनगणनि गेजेराव निस्सय मोजां मोनसे आवगायलांनो हानाय मोनसे परिबेसा निस्सय जागोन। दा जों मिजिंथियो जोंनि जिनाखि सरकारनि प्रमद बर' सारनि दैदेननाय हाबाफारि बेयो माने डे बाय डे बेफोरबादि मोजां मोजां आसनि खामानि मावनायनि थाखाय ग्रहन खालामजागासिनो दङ आरो इयुनाव जोंनि जिनाखि इउपिपिएल पार्टी बे पार्टीनि जिनाखि सिन्ता सरसा खामानि मावनाय सरकारनि खामानि मावनाय बियो निस्सय मोनसे माने मोजां मोनसे परिबेसाव सौहैनानै निस्सय जनगणजों गनायजागोन होननानै आं सानो। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2025-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा फेब्रुवारि दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 10 थाखोनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Operation Theatre Technology, BSS Diploma in First Aid and Patient Care आरो BSS Diploma in X-ray and Imaging Technology। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुरात लाहरनो हागोन।